खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय निउज 8 बड'आव दिनै रबिबार आरो दिनैनि गाहाय रादाबफोरा जाहैबाय मुवा बेसादनि रां बांनायखौ लानानै कंग्रेसनि सोमावसारनाय नेहरू लाइमोन मिरु नलबारि आफादनि दैदेननायाव गामिनि फोसाबनाय दिबिराय महिला समितिया गल्डेन जुबली एबा सनाथि मायथाइ फालिदों दुलाराय ट्राइबेल फरायसा आफादा खौरांगिरि मेल खुंदों दायो फैदो गाहाय रादाबफोराव मुवा बेसाद रां बांनायखौ लानानै कंग्रेसनि सोमावसारनाय हादोर नाङैनो मुवा बेसादनि बारायनायनि हेंथायै कंग्रेस दोला सोमावसारबाय थादों मैया कामरुपाव मोनसे सुबुं गौमा हाबाफारि लायो कामरुप कंग्रेसआ मुवा बेसाद रां खमाय पेट्रल डिजेलनि रां खमाय होनना होसिख्रावो सहरनि गेजेरजों नेहरू लाइमोन मिरु नलबारि आफादा दैदेननाय क्लीन भिलेज एबा नलबारि IITM कम्पिउटार सेन्टाराव नेहरू लाइमोन मिरु नलबारि आफादनि दैदेननायाव फोसाबनाय हाबाफारिया जानानै थाङो माबोरै जायगाखौ एबा ओनसोलखौ साखोन सिखोनै लाखिनो हागोन बिनि सायाव साफ्रोमखौबो फोरोंनाय हाबाफारि लायो नेहरू लाइमोन आफादा गावनि नखरजों लोगोसे मोनफ्रोमबो जायगाखौ साखोन सिखोन लाखिनांगौ होननानै बुङो दिबिराय महिला समितिया गल्डेन जुबली एबा सनाथि मायथाइ फालिदों थांनाय 27 नभेम्बर 2021 हाफ्लंआव दिबिराय महिला समितिया सनाथि मायथाइ फालिदों दिमा हासावआव बयनिख्रुइ गोजामसिन महिला समिति बे समितिखौ 1971 मायथाइयावनो गायसनदोंमोन निरुपमा हागजेर वाइफ अफ जेबि हागजेर बिथांनि दैदेननायावनो बे आइजो आफादा गायसनजादोंमोन 1971 मायथाइयाव दुलाराय ट्राइबेल फरायसा आफादा खौरांगिरि मेल खुंदों NEET एबा नीट 2021 आनजादाव जायनि गेजेरजों MBBS आरो BDS नि थाखाय मुं थिसननाय जायो बेनि खथायाव ट्राइबेल नङै माखासे फरायसा एडमिशन मोननो हायो फरायसाफोरखौ लाना खौरां मेल खुंदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनआ आसामनि डाइरेक्टर अफ मेडिकेल एजुकेशन डिपार्टमेन्टआ ST नि खथायाव एडमिशन होनानै ST फरायसाफोरनो इयुनजों गेलेनाय नुदों होननानै बुङो ST स्टुडेन्ट इउनियनआ बुंबावो दि ST नि खथायाव ST नङै फरायसाफोरनो एडमिशन होनानै फिन खेबसे लाजि फोनांफिनबाय ST फरायसाफोरखौ होननानै ST खथायाव एडमिशन मोननाय फरायसाफोरा शर्मा बरुवा काश्यप रनुज पेगु सोलोंथाइ मन्थ्रि गोजौ थाखोनि नायबिजिरनायनि थाखाय दाबि दिखांदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनआ ST स्टुडेन्ट इउनियनआ गोख्रोङै सोंखारिदों बेफोरबायदि बेले-बेजे हाबाफारिखौ बेफोरबायदि बेले-बेजे जेंना नुजाथि होबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव गोख्रोङै खुद्रिसायनाय हाबाफारि लागोन होननानै बुङो ST स्टुडेन्ट इउनियनआ